सानहरखौलाय माथो बुंबावनो फंबाय। माब्लाबा सान्दुं, माब्लाबा अखा आरो माब्लाबा सिमब्रेनाय बार। जिउनि बे गुवार लैथोखौ बारलांनो नाजानायाव बायदि रोखोमनि जेंना दुखुनि रासाफोरा जुदि नोंनि गोसोखौ बायहोदोंब्ला गोसोखौ लोरबां दाखालाम फंबाय। बिनो नोंखौ गियानि आरो साहसि खालामगोन। बिनिखायनो मिनिस्लुनो नोंबो सोलोंदो, जेराव आंबो सोलोंगासिनो दं। मानोना दुखु खालामना जेबो मोना, नाथाय प्रब्लेमासो बांलांसिनो आरो जिउआ खोमसिजों मेंग्लिहोजायो।